फैलायबाय रंजानाय अखा हानाय बोथोराव जोंहा तो हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन बरायबाय तो नै नायदो जोंहा बाजै सानैया एकदम जेसे बार अखा फैदों बेसेनो थोरसि सुनाय एकदम मानजिनो हाखा जागा जादों बैसागुनियाव जे बैसागुआव अखा हादोंमोन ना बे खालिनि भिडिअमोन नायदो बेसे एकदम सानैजों होख्लायगासिनो उन्दुलायनांगौ एसे